ओमफ्राय जाय गोदान साबस्क्राइबार नोंथांमोना आंखौ सोंबाय थायो जे बाजिया मानो बर' रायलायनाय बिदि जायो। एक्चुअली आंनि आइया हारसामोन, आपार आसामनि गलाघाटनि। ओमफ्राय ओंखायनो आंनि बर'आ एसे माने एसामिस टाइप जायो। उन्दैनिफ्रायनो एसामिस बर' मोननैखौबो रायलायनाय जायो नालाय, स' बिदिनो। ओमफ्राय जाय गोदान साबस्क्राइबार माने पुराना बिथांमोनाथ' मिथिखायो, आं आगोलावबो खेबसे होनखादों। ओमफ्राय दा साबस्क्राइबार गोदान जाबाय, नोंथांमोना आंखौ सोंबाय थायो, स' आं फिन खनसेबाव खोन्थाबाय। हेलो एवरीवन, खुलुमबाय, वेलकम बैक टू माय चैनल। लोगोफोर दिनैनि भिडिअ जागोन मोनसे रेसिपि भिडिअ। ओमफ्राय बे जाबाय थास'जों दाउजों। ओमफ्राय बेखौ थारमाने आं बिराद गोथाव मोनो जानो, खिन्थु आं संनो रोङामोन। आंनि मादै फैदों गुवाहाटीनिफ्राय, स' मादैजों दिनै मा होनो बेखौ सोलोंफानोसै। मादैया संगोन, आं नोंथांमोनखौ देखायगोन। आं बायदि माने बुहुदाथ' मिथिखायो माबायदि सङो, खिन्थु आं बायदि सोरबा थानो हागौ जाय बारा मोजाङै मिथिया। स' नोंथांमोना जुदि इन्टारेस्टेड बे रेसिपिखौ सोलोंनो होनबा भिडिअखौ नायलांबाय थादो। ओमफ्राय नै बिथिं मादै स' मादैयानो दिनै आंखौ फोरोंगोन। ओमफ्राय बे बिराद गोथाव सङो। ओमफ्राय आं दिनै नायना लानोसै, ओमफ्राय उनाव आंबो संसै। स' स्टार्ट खालामसै बिदिबा भिडिअखौ। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। तो दोस्तों आज का वीडियो है एक रेसिपी वीडियो जो कि है तारो स्टेम विद चिकन। और ये रेसिपी एक्चुअली मैं मेरी मासी से सीखने जा रही हूँ। तो अगर आप लोग भी इंटरेस्टेड हैं मैं ये रेसिपी कैसे बनाती हूँ तो काइंडली वीडियो देखते रहिए। तो पहले हमें चाहिए तारो स्टेम, जो कि मैंने अच्छी तरह से काट के धो लिया है और इसको मीडियम साइज़ में काट लिया है साफ़ करके। सो लोगोफोर थास' बिसंखौ मोजाङै सुना लाबाय, हाना लाबाय बिदि मीडियम साइज़ाव। इनफ्राय जोंनो नांगोन सामब्राम। तो दोस्तों हमें चाहिए थोड़ा सा अनियन, जो कि मैंने मीडियम साइज़ में काट लिया है। यहाँ पे मैंने 2 अनियन लिया है। और हमने लिया है 1 पुआ लोकल चिकन, कंट्री चिकन, और छोटे छोटे पीसेस में काट लिया है। और ज़्यादा चिकन होने से हमें ज़्यादा तारो स्टेम पे चाहिए, तो 1 पुआ ही काफ़ी है। तो लोगोफोर जों फुवासेल' लादों दाउखौ, लकेल दाउ। इनफ्राय फिसा फिसा एसे मिजि मिजि हाना लाबाय। ओमफ्राय बेयाव जोङो हालदै, संख्रि, थाव गोथां होनानै दसे आधा घंटासे मेरिनेट खालामना दोनबाय। बिदि खालामबा थावसिनोनो मादैया होनदों आरो। तो दोस्तों यहाँ पे हमने हल्दी, नमक और मस्टर्ड ऑयल से थोड़ा देर ऑलमोस्ट हाफ एन आवर इसे मैरिनेट करके रखा है। और हमें चाहिए टमाटर, लोगोफोर टोमेटो इसे नांगन। तो मसालों में हमें चाहिए गार्लिक पेस्ट, फिर यहाँ पे है ग्रीन चिली और ब्लैक पेपर। इनफ्राय जों लाबाय गलमरिस, इनफ्राय सामब्राम गुफुर, लोगोसे बानलु गोथांखौ उनना लाबाय। स' सारायाव थाव होबाय। तो सामब्रामखौ जोङो थावआव मोजाङै दसे एवना लाग्रोगोन। तो दोस्तों कढ़ाई पे मैंने मस्टर्ड ऑयल लिया है और अभी साथ में ऑनियन अच्छी तरह से हम लोग इसे फ्राई कर लेंगे ब्राउन होने तक। और अभी हम इसमें डाल लेंगे मैरिनेट किया हुआ चिकन और इसे अच्छी तरह से पहले फ्राई कर लेंगे। तो लोगोफोर जोङो दाउखौ मोजाङै एवना लाग्रोनोसै। स' लोगोफोर संनायखौ आंनो संसै, मादैया आंखौ देखायबाय थागोन मा मा खालामनांगौ खोन्थालांबाय थागोन। स' ओमफ्राय मादैया लानाय खोस्लिखौ आं फसाया, आं बेखौसो मोजां मोनो। स' आं बेखौ लाबाय। ओमफ्राय दा एरबाय थानोसै चिकेनखौ, माने दाउखौ फार्स्टआव संना लाबाय। नै एबार जिरा एसे होनोसै। तो अभी हमने 1 छोटा चम्मच जीरा यहाँ पे ऐड कर दिया है और अभी इसे अच्छी तरह से मिक्स कर देंगे। ओमफ्राय दा जोङो मस्लाफोरखौ ऐड खालामसै। तो फार्स्टआव जोङो गलमरिसखौ होबाय। ओमफ्राय मादैया होननाय मथे थारमाने फार्स्टआव गलमरिसखौ होनानै एसे एरनो होबाय। ओमफ्राय लोगो लोगो सब होजोबनो होआखै। स' आं बेखौ फार्स्टआव एवना लाबाय। ओमफ्राय दा आरो गलमरिसनि उनाव सामब्राम गुफुरखौ एसे होगोन, दसे होनानै बेखौ एरगोन। ओमफ्राय आरोबाव दसे बेखौ एरखांनानैसो ओमफ्राय बानलुखौ होगोन। बिदि आंखौ होनो थिनदों आरो। तो दोस्तों यहाँ पे मसाला हमने एक ही साथ में ऐड नहीं किया है, मासी ने जैसे बताया मैं वैसे ही कर रही हूँ। तो पहले मैंने यहाँ पे जो ब्लैक पेपर था वो ऐड किया, उसके बाद थोड़ा उसको फ्राई कर लिया। उसके बाद मैंने दिया जो गार्लिक पेस्ट था उसको मैंने फ्राई किया, अच्छी तरह से मिक्स कर दिया। तो लास्ट में मैंने ग्रीन चिली पेस्ट इसमें ऐड कर दिया और मैंने इसको अच्छी तरह से फ्राई कर लिया। दोस्तों ये जो रेसिपी है ये हमेशा से मौसी ही बनाती है। मैंने खाली खाया है मुझे बहुत पसंद है।
तो घर पे जब भी जाती हूँ मौसी बनाती है, लेकिन मैंने सोचा मैं भी सीख लूँ ताकि मैं यहाँ पे बना सकूँ, और इसलिए आज मौसी मुझे सिखा रही है। तो आप लोग भी देखते जाइए, अगर इंटरेस्टेड है आप लोग भी ऐसे बना के खा सकते हैं घर पे। तो इसलिए मैंने सोचा सीखना भी हो गया और वीडियो भी हो गया साथ ही। तो चलिए बनाते हैं आज। तो दोस्तों सारा मसाला और चिकन अच्छी तरह से फ्राई हो चुका है, मिक्स हो चुका है अच्छी तरह से। तो अभी हम इसमें ऐड करेंगे टमाटर। तो लोगोफोर दा जोंना चिकन आरो मसालाफोरा पूरा मोजाङै फ्राई जाबाय। सो जों बेयाव टमेट'खौ ऐड खालामबाय, ओमफ्राय लोगोसे जों बेयावनो दानो थास' बिसंखौबो ऐड खालामनोसै। तो दोस्तों यहाँ पे हमने अभी टमाटर के साथ ही जो तारो स्टेम था वो भी हमने यहाँ पे ऐड कर दिया है। तो अभी हम इसे अच्छी तरह से सबको फ्राई कर लेंगे, अच्छी तरह से धीरे धीरे मिक्स कर लेंगे। थोड़ा थोड़ा करके देना है, एक ही साथ में डाल देने से गिर जाएगा। तो ऐसे ही हमें सब डाल के अभी धीरे धीरे इसको स्टर करते रहेंगे। तो लोगोफोर जों थास'खौ एक बारैनो सब होजोबा, एसे एसे होनानै एरबाय थानोसै, नहले गोलैजोबगोन। स' दा जोंना थास'आ मोजां माने लासैनो माने फ्राई जाहांदों। तो आरोबाव दसे फ्राई खालामसै, दैखौ दानो होथ'आ। स' दसे फ्राई खालामबावनोसै। तो तारो स्टेम जो है अच्छी तरह से अभी फ्राई हो चुका है और इससे देखिए पानी थोड़ा थोड़ा छोड़ रहा है। तो अभी हम इसे कवर कर देंगे। तो लोगोफोर दा बेखौ जों दसे खोबनोसै। लोगोफोर आंनि फिसालानि माने फिसालाया मा खालामखो नाय धाकोनखौ शिबमा नै अबस्थाया। तारमाने शिबमा बेखौ केप्टेन आमेरिकानि शिल बानायदोंमोन, ओमफ्राय बेखौ माने बुयै बुयै नाय सेप्टा खालामना होबाय धाकोनखौ। आंनि फिसालाया माने मा बुंनो। तो दोस्तों मेरा जो बेटा है शिवम वो 3 साल का है और उसका जो है फेवरेट एवेंजर्स अभी से उसको बहुत पसंद है। तो उसने ये जो कवर है मतलब ढक्कन है उसको उसने कैप्टन अमेरिका का शील्ड बनाया और साथ ही एक हथौड़ा लेके थॉर का हथौड़ा है बोल के दोनों में फाइटिंग हुआ और उसने ये हालत कर दिया है मेरे ढक्कन का जो कि टेढ़ा बन चुका है। तो कुछ ऐसा ही है मेरा किचन का हालत अभी। सारे बर्तन मतलब एवेंजर्स के कैरेक्टर के ही काम आता है। तो सॉसपेन बन जाता है कभी कभी हथौड़ा थॉर का, तो कभी ढक्कन बन जाता है कैप्टन अमेरिका का शील्ड। तो मैं क्या कहूँ, मैं तो परेशान हूँ। आप लोग के घर में भी ऐसा होता है क्या, बताइएगा तो प्लीज़ कमेंट सेक्शन में। सो लोगोफोर धाकोनखौ दसे बोखारनानै ओमफ्राय एरफिननोसै, ओमफ्राय नै पूरा दै ओंखारदों थास'नि। तो हमने कवर हटा दिया है थोड़ा देर के लिए और अभी इसको और थोड़ा सा फ्राई कर लेंगे और फिर और एक बार इसको कवर कर देंगे। तो ऑलमोस्ट चिकन तो पक गया है, लेकिन थोड़ा सा तारो स्टेम को और अच्छी तरह से फ्राई कर लेना है ताकि इसका जो पानी है थोड़ा सा और सूख जाए। तो दोस्तों तारो स्टेम और चिकन अच्छी तरह से फ्राई हो चुका है। तो अभी हमने इसमें ऐड कर दिया है गरम पानी थोड़ा सा। सो लोगोफोर दै गुदुं होबाय एसे, ओमफ्राय दा बेखौ दसे आरो मोननो होबावनोसै, ओमफ्राय दसे एरनानै बेखौ खोबना होनोसै। तो दोस्तों अभी इसको हम लोग थोड़ा सा और कवर कर देंगे थोड़ा देर और अच्छी तरह से पकने के लिए। तारो स्टेम जो है उसको हमें मैश कर देना है अच्छी तरह से। तो अभी थोड़ा सा इसको हिला के स्टर करके हम इसे कवर कर देंगे। तो अभी हम फिर से ढक्कन हटा देंगे और अच्छी तरह से तारो स्टेम और चिकन को फिर से स्टर कर देंगे और साथ ही जितना हो सके तारो स्टेम को मैश कर देना है स्पैचुला के मदद से। तो लोगोफोर धाकोनखौ बोखारनानै एसे एरबावनोसै, ओमफ्राय जेसे हागौ थास' बिसंखौ सेफ्लेना होनोसै, ओमफ्राय पुरा थास'आ पुरा सेफ्लेना होबासो गोथाव जासिनोनो। सो मादै होननाय मथे आरो बिदिनो आं संगासिनो, मादैया जेरै जेरै थिनगासिनो आं बिदिनो बानायगासिनो। स' लोगोफोर संनायाथ' बयहाबो माने एसेबाबो एसे आलदा जाखायो। स' नोंथांमोनाबो बिदि सङो ना सङा, दा नोंथांमोना इयाव आरो माबाफोर होबावो बेखौ आंखौ अननानै खोन्था। ओमफ्राय मादैया बेयाव हाइजें होनो होआखै, थास'आव हाइजें होनाङानो। स' बिदिनो संबाय हाइजें होआलासिनो। ओमफ्राय मस्लायावथ' नोंथांमोना नुखाबाय बारा मस्ला जायाखै, खिन्थु बानलुआल' एसे आलौगोन थास' नालाय, नहलेथ' मानगोन बानलु बारा जायाबा। लोगोफोर ओंख्रिया अलमोस्ट मोनबायानो,
ओमफ्राय एकदम आंथ' बिराद जानो लुबैबाय नोंथांमोना मोजां मोनना मोना थास'जों दाउजों खोन्थासै आंखौ कमेन्ट सेक्सनाव ओमफ्राय संनायाथ' बयबो रोंगौ ओमफ्राय संनायफोरा बयनाबो एसेबाबो आलादा जायो ओमफ्राय मादैनि संनाया माबायदि जादोंना जायाखै बेखौबो खोन्थादो ओमफ्राय नोंथांमोना आरो माबाफोर एड खालामबावो नामा बेयाव बेखौबो प्लिज खोन्थादो आंनो मादैया बिदिनो संखायो ओमफ्राय गोथाव मोनजायो खिन्थु ओमफ्राय दाथ' नुनायावबो आं गोथाव नुदों ओंख्रिखौ स' दसेयावनो जानोसै आरो तो देखिए तारो स्टेम अच्छी तरह से मेल्ट हो चुका है, एकदम चिकन के साथ पूरा अच्छी तरह से मिक्स हो चुका है। तो हमारा जो आज का करी है वो पूरा रेडी है। तो अभी चलिए मिलते हैं डाइनिंग पे। तो लोगोफोर जोंना थास'जों दाउजों एकदम गोथाव नुबाय मोनबायबो। थौदो होनबा डाइनिंआव लोगो मोनसै नोंथांमोनखौ। ओमफ्राय जाय गोदान साबस्क्राइबार नोंथांमोना आंखौ सोंबाय थायो जे बाजिया मानो बर' रायलायनाय बिदि जायो एक्चुअली आंनि आइया हारसामोन आपार आसामनि गलाघाटनि ओमफ्राय ओंखायनो आंनि बर'आ एसे माने एसामिस टाइप जायो उन्दैनिफ्रायनो एसामिस बर' मोननैखौबो रायलायनाय जायो नालाय स' बिदिनो ओमफ्राय जाय गोदान साबस्क्राइबार माने पुराना बिथांमोनाथ' मिथिखायो आं आगोलावबो खेबसे होनखादों ओमफ्राय दा साबस्क्राइबार गोदान जाबाय नोंथांमोना आंखौ सोंबाय थायो स' आं फिन खनसेबाव खोन्थाबाय आंनि काहानिया आरो बेनो जे उन्दैयाव आइ थैनायखाय मादैखौनो हाबा खालामबाय माने आबैमोना बाबानो हाबा होबाय स' बेनो ओमफ्राय आं माने उन्दैनिफ्राय मादै लिङोमोन नालाय स' बिमा लिंनो हायासै मादैखौनो होनो स' बेनोसै बर' बिमा गदाय होनो नामा खिन्थु बेनो आरो मादै लिंबाबो माम लिंबाबो बे खोथा नङा अनलायनायासो खोथा ओमफ्राय बेनोसै दिनै फैबाय नोंथांमोनजों आं आरोबाव खनसे सिनाखि खालामना होबाय मादैया जेबो बुजियाखै खिन्थु जायखिजाया मोनबाय थास'आ माने थास'जों दाउजों दा जों जानोसै थुदोनबा टेबोलाव स' लोगोफोर बेनोसै जोंनि दिनैनि सानजौफुनि ओंखामा दालि दं ओमफ्राय मुदुफुलजों नाजों संदों ओमफ्राय थालिरखौ गल एवबाय आरोना मिजि हानानै थावआव ओमफ्राय दङ सलाद। तो दोस्तों आज के मेन्यू में है रॉ बनाना फ्राई जो कि मैंने गोल काट के फ्राई किया है और है सलाद साथ ही दाल है और मैंने बनाया है पपीता के साथ फ़िश करी और जो कि मेन आइटम है वो तो है आज चिकन विद तारो स्टेम। तो आई होप आप लोगों ने आज का वीडियो एंजॉय किया होगा। तो अगर अच्छा लगा तो काइंडली लाइक कमेंट और सब्सक्राइब जरूर कीजिएगा मेरे चैनल को। थैंक यू। सो लोगोफोर जों जानोसै ओमफ्राय नै दालि थास'खौ होनसै र' आइनो माबायदि जादों खोन्थादो आइया एसे टेस्ट खालामदो। स' लोगोफोर जानोसै टेस्ट खालामसै इमान लुगैना दंमोन माबायदि जादों नों होनग्रो फार्स्टआव दिनै जानायनि बिदि खुनु दिन जाफेराखैमोन जायासैना नोङो थास'जों जायोमोन ओरैनो थेवबो बिदि बेदरजों जाफेराखैमोन। गोथाव जादों आंथ' मोजां मोनदों गावनो संनानै भालै एबा बिदि संना जानांसिगोन ना लोगोफोर जों थारमाने थास' जायो ओमफ्राय बे न'आव थारमाने थास'जों बेदरजों सङाखैमोन आरोना जाफेराखैमोन आइयाबो ओमफ्राय आं न'आव थांबा जायोमोन एबारनिफ्राय आं रोङामोन नालाय बे डिसखौ माने माबायदि सङो ओमफ्राय एबार सोलोंना लाबाय एबारनिफ्राय जाबाय थानोसै आरो ओमफ्राय नोंथांमोनाबो मोजां मोनना मोना आंखौ अननानै खोन्थादो कमेन्ट सेक्सनाव। स' जों जानोसै बेनोसै जोंनि दिनै सानजौफुनि ओंखामा ओमफ्राय आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय नोंथांमोननिसिम रोजा साबायखर लोगोसे मोजां मोनोबा अन्नानै लाइक कमेन्ट शेयार आरो सब्सक्राइब खालामदो आंनि चेनेलखौ। गोजोन्थों।